दख'रानि सिङाव सोरां गोजौ आरो गेलेग्रा फोथाराव गुवार गेलेग्रा फोथाराव माखासे चन्दन ब्रह्म आरो खाम्फा बरगयारी बिथांमोननि माखासे मुसुखा सावनाय हाबाफारियाव नुजाथिनानै दंफैयो। बेवहाय माखासे स्ल'गाननि गेजेरजों खुद्रिसारनाय जिथु बिटिआर सुक्ति बेयाव माखासे जेंना जेंसिफोरा जाफुं थांनायाव बिथांमोना फिल होदों। बेनि सायाव नुदा दख'रानि फरायसा आफादजों लोगोसे गोबां रायजो राजाफोरा स्ल'गाननि गेजेरजों खुद्रिसारदों। बे समाव जों माखासे सोंनाय लागोन बेवहाय जिथु बिटिआर सुक्तिनि गेजेरजों माखासे बर'नि जेंना जेंसिफोरा सुस्रांनो नागिरदोंमोन। बेवहाय माखासे राजखान्थि लाबालाबनि थाखाय बिथांमोना फिल होदों। बेनि सायाव मा बुं? दा बेखिनि समाव आं बुंगोन जे जेब्ला बिएसि सुक्ति जादोंमोन 1993 मायथाइयाव बे समाव सनितपुर आरो बिश्वनाथखौ गारनानैनो सुक्तिखौ खालामदों। नाथाय बेयाव रावबो माने अजद होआखै, दिनैसिम सोंखारियाखै। बिटिसि सुक्ति जाबाय 2003 मायथाइयाव बे समावबो सनितपुर आरो बिश्वनाथखौ नागारनानैनो सुक्तिखौ खालामबाय। नाथाय रावबो बिथांमोनखौ सागानगिरिफोरखौ सोंखारियाखै, दाय होआखै। नाथाय 2020 मायथाइनि 23 जानुवारि खालि जि बिटिआर एग्रिमेन्ट जाबाय बिनि गेजेरजों सनितपुर आरो बिश्वनाथनि जि बर' गामिफोर बेखौ सोसननायनि मोनसे जि दफा होदों। दा बेखौ माने नंखाय होननानै एग्रिमेन्टखौ नंखाय खालामनो थाखायनो जोंनि बिश्वनाथ आरो सनितपुरनि रायजो राजाया जिहेतु मोनसे आसा जे जोंनि बर' गामिफ्रा हाबगोन। दा बेखौ माने जिहेतु जोंनि गोसोआव गोबां माने दुखु होदों। दा बेनिखायनो जोङो खुद्रिसारदों। फैबाय थानाय समफोराव जोङो माने बुंगोन जे बेबायदि राजखान्थि लाबालाबनि थाखाय बेबायदि बर'नि थैजों गोलोमदैजों खालामनाय सुक्तिखौ नंखाय होननानै फोरमान खालामनो नाजाथों। जों बेखौ जों माने गोख्रों रावजों सोंखारियो। दिनैनि बे समाव बिश्वनाथ आरो सनितपुरा एरिया एक्सटेनसन जानो थांगासिनो दंमोन। बे समाव माखासे सुबुं राजखान्थि लाबालाबनि थाखाय फिल होदों। बिनि गेजेरजों सिमा एक्सटेनसना थाबथायबा बिनि दायनिगिरिया सोर जागोन? दा नाय जोंनि जाय खामानि मावग्रा बे मावग्रा मानसिया गुबुन हारि गोजा जायो। दा बेयाव बिउरोक्रेट्सआ गुबुन जायो। दा जिखुनु जाया मोनसे फिसा कमप्लेनखौ लानानैनो बबेबा मोनसे खामानिखौ मावना होनांगौखौ लेन्डि खालामबाय थायो एबा गोलाव खालामो। दा बिदिनो नैबे समाव जिहेतु हाइकर्टआव केस होबाय, PIL होबाय, बिनि थाखाय जुदि जोंनि जिथु बिश्वनाथ आरो सनितपुरनि बर' गामि सोसननांगौ खामानिया जुदि गोबाव जायोबा बिनि दायनिगिरिया जागोन जाय बिथांमोना PIL होबाय। दा बिथांमोनखौ जोङो जोलैनि हांगार होननानै जों बिमुं होनो लुगैयो। नोंथांनि बायदिब्ला फिल होग्रा बिथांमोनखौ मा मुं दोनथाव? बियो बिथांमोनखौ जोङो जोलैनि हांगार होनना बुंगोन। मानोना सनितपुर आरो बिश्वनाथनि जाय बर' रायजो राजा दा बे मोनसेल' आसा जे नैबे बिटिआर एग्रिमेन्टनि जोहै जिहेतु दफा होदोंखायो बेयाव सोसननायनि। दा बेनि दफा मथैनो जोंनि बर' गामिफोरखौ जों बेयाव सोसनजागोन बेखौ जों मोनसे आसा। मानोना कमिसना अलरेडि ड्राफ्टिंखौ बानायखाबायमोन। दा जाय खामानिखौ जोङो कमिसननि थिननाय मथे जों मावना हरनो हाबाय बा मावना हरबाय। दा बिनिफ्राय जों रोखा जायो जे बे बिश्वनाथ आरो सनितपुरनि बर' गामिफ्रा बेयाव हाबसनगोना बारा गोबाव गैला। दा बेखायनो नैबे समाव जिहेतु PIL होबाय, बे PIL होनायनि थाखाय जुदि जोंनि हाबसननांगौआ जुदि गोबाव जायोबा दा बिनि दायनिगिरिया जागोन सानसुमा बसुमतारी, खाम्फा बरगयारी, चन्दन ब्रह्म। मानोना बिथांमोना सोरबा सागानगिरिखौ दाय होनोनो बा नंखाय मोनसे खैसाराव खोख्लैनो थाखायनो नैबे बिटिआर एग्रिमेन्ट जाय जोंनि मोनसे मोजां माने एग्रिमेन्ट होननानै जों बुंगोन। दा बेखौ नंखाय खालामनो थाखायनो नैबे PILखौ होदों। दा बेखायनो बिथांमोनखौ जोङो जोलैनि हांगार होननानै जों बिमुं होगोन। नोंथांनि बायदिबा फिल होग्रा बिथांमोनखौ सनितपुर आरो बिश्वनाथआव हाबनो होथावथाव नंगौना नङा? दा जोंनि बेयाव बिथांमोनखौ जायगा होनायनि खोथायानो गैया। बिथांमोना बनसु दानानै जिहेतु बड'लेण्ड मुभमेन्टखौ माने जागायफिननायनि खोथा होनदों। नाथाय नैबे सनितपुर आरो बिश्वनाथनि बर' गामिखौ सोसनग्रोआगौमानि बेबायदि बड'लेण्ड सोमावसारनायाव जेब्लाबो जोङो बाहागो गैया। बरन्स जोङो बिथांमोनखौ हाबफैनाय लोगो लोगो जोङो लावथि लानानै होसोहरनाय जागोन। माखासे बिटिआर एक्सटेनसननि गेजेरजों जाफुंनो गोनां खामानि जाबाय दंमोन। बे समावहाय माखासे राजखान्थि लाबालाबनि गेजेरजों
फिल होदों बे फिल होनायनि सायाव नोंथाङा मा बुङो? थारैनो दिनैनि साना बर'नि जारिमिनाव जों सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव रायजो जानाय बर'फोरनि थाखाय मोनसे गोसोम सान जानानै थागोन। जों बयबो खोनानानै मोनबाय, मिथिनानै मोनबाय। बर'निनो माखासे खाबु फलान दैदेनगिरिफोर जायखौनाखि दिनैनि थारिखआव जोलैनि हांगारनि अनगायै जुदि माबा मोनसे बिथांमोननो होथावना बिमुं दङब्लाबो माने बे खम जागोन। दा बेखौ आं सानो। दा मानो होनना बुङोब्ला जों सनितपुर आरो बिश्वनाथाव थानाय बर' रायजो राजा हिसाबै जोङो जोंनि मेगनावनो जोंनि सिगाङावनो नैबे 2020 मायथाइनि 24 जानुवारियाव जिथु गोरोबथा बिटिआर गोरोबथा, बे गोरोबथा जानायनि सिगाङावबो मोननै गोरोबथाखौ जोङो मोनबाय, नुबाय। नाथाय बे मोननैबो गोरोबथायावबो जों बर'फ्रा एबा सनितपुर बिश्वनाथ जिल्लानि बर'फोरा जों बे मोननैबो गोरोबथायाव जों हाबनो हायासै। नंगौ थारैनो 2020 मायथाइनि 24 जानुवारियाव जानाय जिथु बिटिआर गोरोबथा, जायखौनाखि दुलाराय बर' फरायसा आफाद, नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि मोनब्रैबो हानजा आरो लोगोसे UBPO बे गासै जथाय आफादफोरनि गोरोबनायाव मोनसे जारिमिनारि गोरोबथा जाबावदोंमोन। खेबसेयैनो जोङो सनितपुर आरो बिश्वनाथनि बर' गामिफ्रा हाबनो हायाखैब्लाबो बेयाव गामि सोसननाय मोनसे दफाया एबा जायनाखि लान्थ्रि थानाय बर' गामिफोर, ट्राइबेल, बर'ल' नङा बियो, बर'जों लोगोसे ट्राइबेल, बे गामिफोरखौ सोसननायनि मोनसे खाबु दङमोन। आरो बे खाबु बायदियैनो बाउन्डारि कमिसनबो दाना होबाय। बाउन्डारि कमिसना गावनि मावनांगौखौ मावनानै फ्राय 90% एबा 90% खामानिया जाजोबखाबायमोनबो। आरो गभर्नमेन्टनो बे रिपर्टखौ साबमिट खालामनोल' दंसैमोन। बेखिनियावनो बाउन्डारि कमिसननि जिथु दानानै होजानाय चेयारमेन PP बार्मा, IS PP बार्मा, बिथाङा कभिडजों गाग्लोबजानानै हरखाबै जिउ गोमानायनि जाहोनाव बे जिथु रिपर्ट साबमिट खालामनाय बे जाना थाङासै। दा बिनि उनाव गोदानै बे कमिसननि चेयारमेन AK भुटानी, जायखौनाखि आशिष कुमार भुटानी IS होनना बुङो, बिथांखौ PP बार्मानि जायगायाव चेयारमेन होफिनदोंमोन। दा बेयो जिहेथु रिपर्टखौ गाव खालामनो मोनैखाय जों जेसेबांसिम मिथियो बेबायदियैब्ला बे रिपर्टफोरखौ बिथाङा एसे नायफामफिनदों। बे नायफामफिननायनि थाखाय जानांगौ नैबे बे रिपर्टखौ मोनैखाय जों जेसेबांसिम मिथियो बेबायदियैब्ला बे रिपर्टफोरखौ बिथाङा एसे नायफामफिनदों। बे नायफामफिननायनि थाखाय जानांगौ नैबे बे रिपर्टखौ साबमिट खालामनायाव एसे डिले जादोंमोन। मानो होनना बुङोब्ला बे रिपर्ट बानायनाया गाव बानायनो जिहेथु मोनाखैमोन। दा बेखायनो बे सोसननाय खामानिया एसे डिले जादों होनना बुङोब्ला एबा एसे लेट जादों होनना बुङोब्ला बे जाहोननि थाखाय जादों होननानै जों मिथिनानै मोन्दों। दा जिखियानो जाया मानो खालि जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथनि गामिफोर हाबसननायाल' हेंथा जागोन बे नङा। बिथांमोना जायनाखि थांनाय मार्च दाननि 19 अक्ट'आव जिथु गुवाहाटि हाइकर्टआव PIL होबाय, दा बियो जिथु बर'नि इस्युसफोर एबा जिथु बै एकर्डजों माखासे गामि सोसननायनि अनगायैबो सोलोंथायारियानो होन, गुबुन गुबुन फसंथानफोर आरो लोगोसे गुबुन जिथु जोंनि मोननांगौ मोन्थायफोर, जेरै जोङो हा हुनि मोन्थायनिफ्राय लानानै पन्सायती राज, बेफोर गासैबो बिथिङा बे गोरोबथायाव दंफायोमोन। बे गोरोबथायाव दंफायोमोन हिसाबै दा PIL होनाय लोगो लोगो खालि ओनसोल सोसननायाल' बेयाव जेंना जागोन बे नङा। बेजों लोगोसे हा हुनि खामानि मावनाय, पन्सायती राजाव जोङो मोन्थाय मोननाय, बेजों लोगोसे सोलोंथायारि फसंथानफोर जिथु सरकारि खालामनाय, लोगोसे माखासे बर' ओनसोलफ्राव फसंथानफोर गायसननाय, बे गासैबो बिथिङाव थामहिनबा माने एकर्डआव एबा बे गोरोबथायाव मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्टआव जाखिनि माबाफोर दंमोन, दफाफोर दंमोन, बे दफाफोरखौ मावफुंनायाव गोबां माने जेंना फैगोन। दा बिनिखायनो जों गोख्रोङै बिथांमोनखौ सोंखारिगोन आरो बिथांमोनखौ जोङो हुसियार खालामगोन। जों सनितपुर बिश्वनाथ बासि जानानै बिथांमोना थाबैनो बे जिथु कर्टआव होनाय PIL बेखौ दिखांनानै लाफिननांगौ। नङाब्ला बिनि फिथाइखौ एबा बिनि जिथु फिन माबाखौ मा होनो जाथायखौ बिथांमोना लानो थाखाय थियारि जानाया मोजां। मानो होनना बुङोब्ला जों सनितपुर आरो बिश्वनाथ बासिया बिथांमोनखौ जोङो अराय समनि थाखाय बिथांमोननि जोङो लामाखौ एबा दरजाखौ जों बन्द' खालामनो बायध' जागोन। माबा मोनसे बिथांमोना गाव गावनि लाबा लाबनि थाखायबो जुदि बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लायाव हाबफैयोब्ला
बिनि हेंथा गोख्रों हेंथाखौ बिथांमोना मोनगोन दा बिनिखायनो जों खावलायगोन दाबो सम दं बिथांमोना गोख्रैनो जिथु हाइकर्टआव होनाय PIL बेखौ बिथांमोना दिखांना लानांगौ बर' रायजोनि सार्थआव जों सनितपुर आरो बिश्वनाथ रायजोनि सार्थआव आरो दुलाराय बर' रायजोनि सार्थआव दा बेखौनो जों खावलायगोन बेयाव जोङो गुबैयै जों बिनि मास्टार माइन्ड होनना बुङोब्ला जोङो चन्दन ब्रह्म बिथां जाय बिथाङा मोनसे समाव पन्सायत मिनिस्टार जासेयावबो जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव थानाय बर'फोरखौ बियो पन्सायतआव सोनो हायासै मिनिस्टार जासेयावबो आरो लोगोसे बिथांजोंनो थाफानाय बा बिथांमोननि बे एखे PIL होनायावनो मैखोम रल लाफानाय खाम्फा बरगयारी बिथांमोना गोलाव सम 17 बोसोर माने BTC सरकार सालायनायनि उनावबो BTCनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि गांनाय उखैनायखौ जेबो खबर लाफेराखै आरो जेबो मदद खालामफेराखै दा बेखौ जों दिनै बिथांमोनखौ गादियाव गैयैखाय बोरदों बिथांमोननि मेलेमा खामानि होआखै होननासो जों सानगोन लोगोसे सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि बिथांखौथ' जों मा होनगोन जोङो बैसोखौ नायोब्ला बा बर'नि सासे सेनियर लिडार हिसाबै जों बिथांखौ मान होयोमोन नाथाय दिनैनि अक्ट'आव जों बिथांखौ माने मान होनो माने गावनि गोसोखौनो जोङो गनायहोनो हायाखै मानो होनना बुङोब्ला बिथाङा 1993 मायथाइयाव BSc एकर्ड खालामदोंमोन जाय एकर्डखौ नाखि बिथाङा 6 मासबो सालायनो हायाखै गावनो सारेन्डार जानानै खारदोंमोन दा बैबायदि मानसिया दिनै गुबुना खालामनाय एकर्डखौ माने सनमान होआखै नाथाय जोङो सनितपुर आरो बिश्वनाथआ जों बै मोननै एकर्डआव हाबाखैब्लाबो जोङो बै समाव बै एकर्डखौ जोङो सोंखारिद्रायाखैमोन जोङो एकर्ड खालामगिरिफोरखौ जोङो थोंजोङै बिदि सोंखारिद्रायाखैमोन बिनि उनाव 2003 मायथाइयाव BTC एकर्ड जाबाय बे एकर्डआवबो जोङो हाबाखैब्लाबो बै एकर्डखौ जाय खालामदों हाग्रामा महिलारि बिथांमोनानो होन बा चन्दन ब्रह्म खाम्फा बरगयारी बिथांमोनानो होन बिथांमोनखौ जों हाबाखै होननानै जों सनितपुर बिश्वनाथ बासिया जों जोलैनि हांगार होननानै बुङाखैमोन बा बे एकर्डआ बर'नि जेबो मुलाम्फानि एकर्ड होनजायाखै होननानै जों बुङाखैमोन मानोना जोङो मोनफ्रोमबो एकर्डआनो मोनफा सम आरो थासारिखौ नायनानै खालामनो गोनां जायो बे हिसाबै जोंबो गनायनानै लादोंमोन थिग बिदिनो उननि थामथि गोरोबथायाव जिहेथु जोंहा सनितपुर आरो बिश्वनाथआ मोनसे आसा खालामथावना मोनसे माखासे दफाफ्रा बेयाव दङमोन बेनिखायनो जों आसा खालामदों नाथाय बेखौबो दिनै जोंनि बे आसा एबा जोंनि सिमांखौ बिथांमोना थेर बेथेर खालामनो नागिरनाय बायदिखौ जों नुदों दा बेनिखायनो जोङो गोख्रोङै फिन खेबसेबाव बिथांमोनखौ खावलायगोन थाबैनो बे हाइकर्टआव होनाय जिथु PIL बेखौ गोख्रोङैनो माने दिखांना लानांगौ बेखौ जोंनिफ्राय बिथांमोनखौ हुसियार खालामदों नोंथाङा फिल होग्रा बिथांमोनखौ मा मुं होनो सानो आं दहाय एसे सिगाङाव बुंखादों दिनैनि तारिखाव एबा दिनैनि दिनाव जोलैनि हांगारनिबो जुदि माबा मोनसे बिमुं होथावना दङब्ला बेबो खम जागोन बिथांमोननि थाखाय बेखौ आं सानो थेंक इउ बे बादायलायनायखौ गिबि खेबनि थाखाय BTRनि सिङाव थानाय चिरां जिल्लायाव सोलिफुबाय थानाय मार्च दाननि गेजेराव खुंफुंनाय जागोन गुवाहाटी स्पर्ट्स एसोसिएशन इन एसोसिएशन विथ सुबुंथि फाउन्डेशननि बानजायनायाव देग्लाय चिरां थाइखाजरानि राइन' क्लाब गेलेग्रा फोथाराव 2022 इं 25 मार्चनिफ्राय जागायनानै 30 मार्चसिम जोबथा बादायलायनाय जागोन गासै मोनब्रै गेदेर जोलुर क्लाबफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन बे गेदेर जोलुर क्लाबफोरनि मुंफोरानो जाबाय नर्थ इस्ट इउनाइटेड FC इउनाइटेड चिरां दुवार FC शिलं लाजं FC आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार बादायलायनायनि सम खाना होखानाय बादियै 25 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड FC आरो इउनाइटेड चिरां दुवार FC 26 मार्च खालि शिलं लाजं FC आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार 27 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड FC आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार 28 मार्च खालि इउनाइटेड चिरां दुवार FC आरो शिलं लाजं FC 29 मार्च खालि आसाम रेजिमेन्टेल सेन्टार आरो इउनाइटेड चिरां दुवार FC 30 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड FC आरो शिलं लाजं FC नि गेजेराव बे बादायलायनाया जागोन जानो थांनाय बे बादायलायनायनि टिकेटखौ दानिफ्रायनो टिकेट काउन्टाराव होनाय जाबाय नायनो गोसो गुदुं एबा जोलुर बादायलायनायखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा थाबैनो टिकेटनि थाखाय 9547461257 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन एबा बुकिं खालामहरनो हागोन